उदालगुरि जिल्लानि माजबादाव पुलिसा सेबनानै गान्जा हमनो हायो। हादरसायाव जायखिजाया आयेन बेरेखा हाबानि हेंथायै सोरखारा गोख्रों राहा लानायजों लोगोसे पुलिस खुंथाया बेनि सायाव संदाननाय आरो सेबनाय हाबाखौ मावबोदों। नाथाय अब्लाबो खायसे सुबुङा सोरखारि आयेन बेरेखा हाबानि हेंथायै दासिमबो स्रोदै हाबा मावबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबादि समावनो उदालगुरि जिल्लानि माजबादाव पुलिसा सेबनानै गान्जाजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। माजबाद आरो लालपानि पुलिसा जथायै सेबनायाव कलामुनिपारा गामियाव AS27D0244 नम्बरनि गंसे स्कुटियाव गान्जाखौ मोनो होनना मिथिनो हादों। हमनो मोननाय गान्जानि बिबाङा 28 किल'ग्राम होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोनायजों लोगोसे हमजानाय सानै सुबुङा 5 नं माजुलि गावनि प्रदीप मोसाहारि आरो गुबुन सासेया उदालगुरि थाना सिंनि गेलागावनि अचिन्त बर' होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं हमनो मोननाय गान्जानि हाथाइ बेसेना खमैबो 14 लाख रांनि जागोन होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों आरो बेजों सोमोन्दो थानायनि दायाव हमजानाय सानै सुबुंनि हेंथायै माजबाद पुलिस थानायाव 53/25 नम्बरनि गसर थिसननानै सेबनाय जायो होनना मिथिहोयो। ঘর কত আপনার? गेलागाव গেলাগাঁও কত? 1 নম্বর गेलागाव এটা উদালগুড়ি ও থানা কত উদালগুড়ি? उदालगुरि কোরপরে নিয়েছে গাঞ্জা কিনে কোরপরে নিয়েছিলে? কোরপরে নিয়েছিলে গাঞ্জা কিনে? मोर प्रदीप मोसाहारि ঘর কত? 5 নং মাজুলি 5 নং মাজুলি। ও গাঞ্জাটো স্কুটিত লৈ গৈছিলে? গৈছিলে কোৰপৰা আনিছিলে? বহাৰ পৰা বহাৰ পৰা। অৰুণাচল প্ৰদেশৰ পৰা? হা অৰুণাচল প্ৰদেশৰ পৰা? ও অঁ কিমান কিলো আছিলে? 28 কেজি